हाय लोगोफोर खुलुमबाय। ओमफ्राय बिसोर आइमोना माबा लोङोनो साहा लोङोनो ओमफ्राय आङो परथा जानो नागिरदों जानोसै बेनिफ्राय थांदो। आंना दायो ओंख्रिया गोदौगासिनो लोगोफोर। बेनि उनाव आंना खानाया गिसिमोन नालाय आङो दायो हगारनानै लाबाय। ओमफ्राय दहाय फुङाव जोंहा नालेंखर जानाय खावसे आग्लायनाय दंमोन। ओमफ्राय आं दा बेखौनो जानो नागिरदों। उनाव ओंख्रियाथ' दसेनो मोनखासिगोन आंना गोदौबाय दं नालाय। ओमफ्राय दा संनोसै जानोसै लोगोफोर। ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोब्ला बयबो नायलांबाय थादो बिदिनो लोगोफोर। लोगोफोर आंना दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। ओंख्रियाबो मोनबाय आंना। ओमफ्राय आंनि दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ स' माच। उननि भिडिअआवहाय लोगो मोनसिगोन। जोंहा नानिया डिस्टार्बथार भिडिअ बानायनायाव।